गिर्जायाव गोबां मानसि थाङो, नाथाय जोबोद खम मानसिया इसोरनि बोसोनखौ गोसोआव लायो। खम मानसिया बोसोनखौ बुजियो, खम मानसिया मानिनानै सोलियो। मानोना खम मानसियाल' जिउजों खोनासङो आरो जायनि जाहोनाव खम मानसिनाव सोलायनायखौ नुनो मोनो। हाजारखि BA MA पास जाया मानो, मानसिनि गिदिर गिदिर फरायनायजों, मानसिनि गियानजों बे बाइबेलाव लिरनाय बाथ्राखौ नों मालाब्लाबो बुजिनाय नङा, जेब्लागुमानि इसोरनि जिउआ नोंखौ फोरोङा। बेखौ नङाबा नों लेखा फरायनाय बायदिल' फरायबाय थागोन, नों जेबो बुजिनाय नङा। बोसोनाव बुङो, जिउनि बाथ्राखौ नों जिउजोंल' बुजिगोन, नाथाय मोदोमजों नङा। बेनिखायनो गिर्जायाव फैयोबोला, इसोरनि खाथियाव फैयोबोला, नों गावनि गोसोखौ खेवनानै हो। गावनि गासैबो गोरोन्थि, दाय, पाप मानिनायनि थाखाय इसोरनियाव निमाहा बि। मानोना जोंनि आफाया बोराबनायाव लासै, अननायाव गोख्रै।